खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव फिन खेबसेबाव एनकाउन्टार पुलिसनि गुलि गावनायजों थैनो गोनां जाबाय साहिदुल आलिया जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसा मोनसे खौरां मोनदोंमोन दि बङाइगावनिफ्राय बिलासिपारासिम माखासे सिखावनि हान्जाया बाइकजों डाकाति खालामनो थांगासिनो होननानै बे खौरांनि सायाव बिथा खालामनानैनो बिलासिपारानि एसडिपिअ बिरेनसि बरा आरो बिलासिपारा असि सन्जीब कुमार दास बिथांमोननि दैदेननायाव बिलासिपारा आरो सापर नाका चेकिंआव गोख्रों सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला डाकातिफोरा सापरनि नाका चेकिंखौ बारग'नो हाबायमोन बेनि उनावनो पुलिसजों बेंखनजानो गोनां जादों डाकातिफोरा पुलिसनि सायाव गुलि गावनानै खारनो नाजादोंमोन बेयावनो पुलिसाबो गुलि गावफिननो गोनां जादों आरो पुलिसनि गुलि गावनायजों सापर रौमारिनि साहिदुल आलिया जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन 7 डाकातिफोरा खोमसिनि खाबु लानानै खारखुमा लांनो हादों होननानै फोरमायथिदों जाथाय जानाय जायगानिफ्राय गंसे 9mm पिस्तल गरनै गोथां गुलि हमनो हादों होननानै फोरमायथिदों आरो गुलि नांजानाय शहीदुल आलीखौ गिबियाव बिलासिपारा सिभिल हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन बेनि उनाव धुब्री हस्पिटालाव जोबथा हां लाहैदों होननानै फोरमायथिदों डाकाति शहीदुल आलीनि हेंथायै सापर आरो बङाइगावआव गोबां केस दंखायोमोन होननानैबो पुलिसा फोरमायथिदों गुबुन फारसे शहीदुल आलीनि नखरा फोरमायथिदों दि शहीदुल आलीया सासे मिस्ट्रिसोमोन होननानै बिटिआरआव लासैनो बिजेपि दोलोखौ गोख्रों जाबोगोन बायदिखौ नुनो मोन्दों सानफा एफा रायजो राजाफ्रा बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव हाबफैबाय थानायखौ दासान्दि नुनो मोन्दों बारजाबिल भिसिडिसि जमदुवार मण्डलनि सिङाव मोनसे हाबनाय हाबाफारि खुंदोंमोन जेराव सा 300सो सुबुंफोरा गुबुन दोलोखौ एंगारनानै बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों आरो बांसिनै बिपिएफ जिएसपि आरो कंग्रेस दोलोनि मददगिरिफोरानो बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बेनि मादाव बांसिनानो बर' सुबुंफोरानो बिजेपि दोलोआव हाबदों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे बिथांमोनहा बेरेखा राजखान्थि हान्जाखौ बुंथिबावोदि रावबो राजखान्थि हान्जाखौनो लोरबां होननानै बुंनो हाया राजखान्थियाव गोजौ गाहाया बयजोंबो जाखायो दा बे समाव बिजेपि दोलोनि खामानिखौ मोजां नुनानै रायजो राजाफ्रा बिजेपिआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों आरो बेबायदिनो फ्राय सानफ्रोमबो बिजेपि दोलोआव 1500, 500, 300, 400 सुबुंफोरा हाबफैगासिनो दङ आरो दिनैबो हाबनाय हाबाफारि दंबावो होननानै फोरमायथिबावो बिथांमोनहा बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ लाबोफिननायनि खामानि मावगोन बेखौ फोरमायथिदों आलायारन सावथुननि डाइरेक्टर जोंदाव बड'साया बिथाङा फोरमायथिदों दि आलायारन सावथुनखौ जेब्ला 1986 मायथाइयाव दिहुनदोंमोन बेनिफ्राय 3-4 बोसोरसिमाव गोबां सुबुंफोरानो अनसायदोंमोन आरो जाफुंसारनायखौ मोननो हादोंमोन नाथाय 30 बोसोरनिफ्रायनो गोमानानै थानाय बायदि जानानै दङ आलायारन सावथुना बिथाङा फोरमायथिदों दि जायफोर बिथांमोनहा बै समाव आलायारन सावथुनखौ नुदोंमोन बिथांमोनहाबो आलायारन सावथुनखौ नायफिननो लुबैयो आरो 30 बोसोराव जायफोर सुबुंफोरा बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ नुवाखै बिथांमोनहाबो सावथुनखौ नायनो लुबैयो जायनि थाखाय आलायारन सावथुनखौ लाबोफिननो थाखाय सुबुंफोरनिफ्राय गोबां खावलायनाय मोन्दों होननानै फोरमायथिदों जोंदाव बड'सा बिथाङा बेराफारसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बेनि सायाव गोसो होदों होननानै फोरमायथिदों आरो आलायारन सावथुनखौ लाबोफिननो थाखाय बोसोन होदों होननानै फोरमायथिबावो बिथाङा आलायारन सावथुननि दिहुनगिरि जोंदाव बड'सा बिथाङा सावथुनखौ लाबोफिननायनि सायाव फोरमायथिदों दि जाहाथे बर' सावथुना जोबनानै थाङा बेनि थाखायनो आलायारन सावथुननि पजिटिभ प्रिन्टखौ नेशनेल फिल्म आर्काइभआव दोनदों आरो नेगेटिभखौ लेबरेटरियाव दोनदों होननानै सावथुननि पजिटिभ नेगेटिभ प्रिन्टआ मा हालोदाव दङ आरो मा राहायै लाबोफिननो हागोन बेनि सायाव नायबिजिरफिननो थाखाय बिथांमोननि हान्जाया पुनेआव थांगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे आलायारन सावथुननि जि मेथाइ जायखौ रायजोफ्रा दासिमबो अनसायबोगासिनो दङ बे मेथाइखौ बानायनायाव महिनी महन नार्जारी बिथांनिनो मैखोमै आखाइ दं होननानै फोरमायथिदों आरो बे सावथुनाव गुबै फाव खालामग्रा महरै अमर नार्जारी आरो रहिला ब्रह्म बिथांमोनहा फाव खालामदोंमोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा थांनाय साननैसो सिगां बाक्सा जिल्लानि गरेस्वर सिमलाबारि गामिनि सुबुंफोरा बाथौ थानसालि लुफुंनायनि थाखाय कमलपुर बियाबनि एमएलए दिगन्त कलिता बिथांखौ लोगो हमहैखांनायनि उनाव एम्बुलेन्सजों सौदावलायनानै जायगायावनो 7 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन 7नि मादाव 4 बर'फोरमोन बिथांमोनखौ जोबथा बिदाय होनायाव बाहागो लाहैदों एमएलए दिगन्त कलिता बिथाङा एमएलए दिगन्त कलिता बिथाङा फोरमायथिदों दि बिथांमोनहा गाव गावनि थाखाय नङा थानसालि लुफुंनायनि थाखायसो बिथांखौ बायहाथायाव थानाय न'आव लोगो हमनो थाखाय थांदोंमोन आरो बिथाङाबो डिसेम्बर दानाव रां सफैब्लानो बाथौ थानसालिखौ लुफुंनानै होनायनि खोथा होदोंमोन नाथाय सावरायलायखांनायनि उनाव गाव गावनि न' फारसे फैफिननायावसो बेबायदि जाथाय जानाया दुखुनांथाव होननानै फोरमायथिदों
लोगोसे एम्बुलेन्स सालायग्राया जौ लोंनायमोन, बेनिखायनो आयेननि गेजेरजों थांनानै जेसेबां हायो एसेबां गोख्रों साजा हायोब्ला फासिनिबो साजा होनो थाखाय एसपिजों सावरायलायदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो जिउ गोमानायफोरनि न'खरनो अनसुंथाइ होनो थाखायबो थांखि लाखाबाय, बेनि थाखाय आसाम सोरखारजों सावरायलायगोन। लोगोसे बिथांमोन साब्रैखौ जि जायगायाव सावदों बेखौ रायजो राजाफ्रा गनायथि होयोब्ला बिथांमोननि मुङावबो गोथैसालि लुनानै होनोबो बुंथिदों बिथाङा। आरो बाथौ थानसालिखौबो लुफुंनानै होनो खोथा होदों एमएलए दिगन्त कलिता बिथाङा। मख'नो गोनांदि टेम्पु आरो एम्बुलेन्सनि गेजेराव सौदावलायनायावनो बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन आरो जायगायावनो साबाया जिउ खहा जादोंमोन आरो साबाया जोखोम जादोंमोन। जिउ गोमानाय साबानि मुङा फारियै बिमला बर', बिलाइस्रि ब्रह्म, तपेन बर', बगिता बर' आरो अट' ड्राइभार उत्तम राजबंशी। राजखान्थिनि थाखाय जानला मोनला बुंब्ला जानाय नङा, बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। 59 नं तामुलपुर बियाबनि बारगय एमएलए इमानुएल मुसाहारि बिथाङा माखासे अजद होनानै मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो लाइजाम हरदोंमोन। लोगोसे खामानि मावनायनि बेलायाव UPPL दोलोनो 10 नि मादाव 2 नम्बर होदोंमोन आरो UPPL दोलोआ BJP दोलोनि अक्सिजेन लानानैसो सोलिगासिनो दङ। बायदि बायदि खोथा UPPL दोलोनि बेरेखा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदोंमोन बिथाङा। बेनिनो फिन्नाय होदों प्रमद बर' बिथाङा फिन्नाय होदोंदि राजखान्थिनि थाखाय जानला मोनला बुंब्लानो जानाय नङा। बेबायदि बुंलाबायनायखौनो इमानुएल मुसाहारिया राजखान्थि सानो जानो हागौ, नाथाय राजखान्थिनि ओंथिया समाज सिबिनायसो होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। एमएलए मन्त्रि जानो मोनोब्लाल' राजखान्थि खालामनो हायो नामा होननानै सोंथि खालामनायजों लोगोसे बिजेपियाव गोबां एमएलए मन्त्रि नङै मावथिफोर दङ, बिथांमोनहा माबोरैथो राजखान्थि खालामगासिनो दं होननानैबो सोंथि खालामबावो बिथाङा। लोगोसे UPPL दोलोआ BJPनि अक्सिजेन लानानैसो सोलिगासिनो होननायनि सायाव बिथां प्रमद बर'आ फिन्नाय होयोदि बुहुमाव जेसेबां मानसि आरो जिब जुनारफोर दङ गासैबो अक्सिजेन लानानैनो थांनानै दङ। बिजेपिआ मोनसे नेशनेल पार्टिसो, अक्सिजेन दिहुनग्रा नङा होननानै बुंथिनायजों लोगोसे सोरबा सासेखौ थांखिनानै बायदि बुंबाय थानाया राजखान्थि नङा आरो बेबायदि थांखिनानै बुंबाय थायोब्ला UPPL दोलोआ जेबो खहा जानाय नङा, उल्था बिथांनिसो खहा जागोन। बेबायदिखौ गोबां मोनबोबाय होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। गुबुन फारसेथिं बिथाङा BPF दोलोखौ थांखिनानै बुंथियोदि 17 बोसोराव गोबां मानसि बुथारनाय, जाख्ल'नाय बायदि हिंसा जाबोदों, बै समाव इमानुएल मुसाहारिया बहा थायामोन होननानै। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि समाज सिबिनो थाखाय एमएलए मन्त्रि जालायनो गोनांथि गैया होननानै। मख'नो गोनांदि 59 नं तामुलपुर बियाबनिफ्राय उफ्रा बिसायख'थियाव BJPनिफ्राय एमएलएनि टिकेट मोननो थाखाय नाजाथाबगासिनो दङ इमानुएल मुसाहारि बिथाङा। आरो टिकेट मोननो हायैखौ लानानै प्रमद बर' बिथांनि सायाव थगायनायनि अजद होदों बिथाङा। मख'नो गोनांदि 59 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय मुलाम्फायारिफोरनो बिटिसिनि खुंथायनिफ्राय इ-रिक्सा एबा मोब्लिब रिक्सा राननानै होदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन प्रमद बर' बिथाङा आरो बेनिफ्रायनो बिथाङा बेफोर फिन्नायखौ होदों। लोगोसे बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदोंदि COVID-19नि समाव गोबां सुबुंफोरानो न'खर सामलायनायाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। दा बे इ-रिक्सा एबा मोब्लिब रिक्सानि गेजेरजों न'खर सामलायनायाव मदद मोननो हासिगोन होननानै फोरमायथिदों। नाव जाब्रबथायजों सोमोन्दो थानाय गासै 10खौ आसाम पुलिसआ हमबाय। थांनाय 8 सेप्तेम्बराव जरहाटनि निमाती घाटआव जानाय नाव जाब्रबथायजों सोमोन्दो थानाय 10खौ हमबाय। 10नि मादाव 6खौ जरहाट पुलिसआ हमदों। मुंफोरा फारियै धनबर दास, जगेन दास, बिजु कुमार दास, जयन्त दत्त, बिनद बरुवा आरो बाबुल नेवक। गुबुन 4खौ माजुलि पुलिसआ हमदों। मुंफोरा फारियै नाव बेलथायनाय मा कमला फेरिनि बिगोमा पानिराम कलितानि फिसाज्ला गौतम कलिता, प्रशान्त पामेगाम, बदन दत्ता आरो बिपुल बरा। जाथाय जानायनि उनावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोनाव बिथांमोननि हेंथायै जरहाट पुलिसआ क्रिमिनेल केस होदोंमोन। मख'नो गोनांदि जरहाटनि निमाती घाटनिफ्राय माजुलिनि कमलाबारि फारसे बुरलुंबुथुर दैमानि साजों थांबाय थानायावनो गंनै नावनि गेजेराव सौदावलायनायाव गंसे नाव जेराव 92 सुबुंफोर दंमोन बेयो बेलथायदोंमोन आरो 19खौ रैखा खालामनो हादोंमोन। बे जाथायजों 3 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। 3नि मादाव 2नि गोथै देहाखौ मोननो हाबाय आरो 1निखौ दासिमबो मोनथ'वाखै। गोमानानै थानाय सुबुंनि मुङा जाहैबाय डक्टर बिक्रमजित बरुवा। गाबोन अदेबानि 14 सेप्तेम्बराव अदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय डिमाकुसियाव खुंजानो गोनां NDFB मुंख्लं सानखौ माखासे असुबिदानि थाखाय खुंफुंनायखौ दोनथ'नाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिटिसिनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा। लोगोसे गाबोन अदेबानि 14 सेप्तेम्बराव NDFB मुंख्लं सानखौ मोनफ्रोमबो जिल्लायावनो जिल्ला बायदियै खुंफुंनो थाखाय खावलायहरदों EM रन्जित बसुमतारी बिथाङा। आसाम आरो अरुणाचलनि थांलाय फैलायखौ गोरलै खालामनो थाखायनो बुरलुंबुथुर दैमानि सिंजों गंनै टानेलनि लामा बानायनो थांखि लादों मिरु सोरखारा।
बुरलुंबुथुर दैमानि सिंजों 15.6 किल'मिटार जानथायनि गंनै टानेलनि लामा बानायनो थांखि लादों मिरु सरकारा। बेनि गासै लावथाया 33 किल'मिटार जागोन। बेनिनो 15.6 किल'मिटारा टानेल जागोन आरो 18 किल'मिटारा हाइवे फोनांजाबनायनि थाखाय जागोन। डाइरेक्टरेट अफ मिलिटारि अर्गानाइजेशननि गेजेरजों बे खामानिखौ मावनाय जागोन आरो बे खामानिखौ जागायजेननायनिफ्राय 2 बोसोरनि गेजेरावनो मावफुंजोबनो थांखि लादों मिरु सरकारा। बे लामाखौ बानायनो थाखाय मिरु सरकारा 12,800 कौटि रांनि गनायथि होदों आरो बे लामाया 52 नं गहपुर राजा लामा आरो 37 नं नुमलीगड़नि राजा लामासिम फोनांजाबगोन। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय हस्टेल बेखेवनायनि सायाव मोनसे नटिस फोसावदों। नटिसनि बायदिब्ला गासैबो पोस्ट ग्रेजुएट आरो आन्डार ग्रेजुएटनि हस्टेलफोरखौ फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय बेखेवफिननाय जासिगोन। रिसार्च स्कलारफोरनि हस्टेलफोरखौ 10 सेप्तेम्बरनिफ्रायनो बेखेवनाय जाखाबाय। बेफोर हस्टेलाव थाग्रा फरायसाफोरा आसाम सरकारनि गाइडलाइन्सखौ फालिनो नांगोन, जेरै मोन्नैबो द'जनि COVID-19 भेक्सिन लानाय जाथारनो नांगोन। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि हस्टेल वार्डेनफोरखौ लानानै मोनसे मिटिं खालामनायनि उनावनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।